Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। बर'नि फिसाया साब इन्सपेक्टर सुंद'यै एसआइ बिबाननि फोरोंथायखौ आबुं उथ्रिसार जानो हाबाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उरियामघाट इन्द्रपुर गामिनि थरायना कान्छन बसुमतारिया साब इन्सपेक्टर बिबाननि फोरोंथायखौ आबुं उथ्रिसार जानो हानाया ओनसोलजों लोगोसे बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों। बिटिआर सरकारा खोथा होनाय बादियै मैया बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि दैदेननायाव उदालगुरि जिल्लानि माजबाद हाग्रा ओनसोलनि सिङाव थानाय मोनद' फरेस्ट रिजार्भआव गोग्लैनाय गासै गं 890 नखरफोरनो हानि मोनथाय राननानै होयो। बे हानि मोनथाय राननानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारि, मावफुं सोद्रोमाफोर रन्जित बसुमतारि, दावबायसा बर' आरो डक्टर नीलुत सरगयारि बिथांमोना बाहागो लायो। रायजो सरकारनि बिथोन बादियै रायजो सरकारा बिहु खुंफुंग्रा आफादनो 1,50,000 राङारि अनसुंथाइ होनायखौ काजलगावआव थानाय चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'आव मैया गासै 47 बिहु बैसागु खुंफुंग्रा आफादनो राननानै होयो। बे सरकारनि राङारि अनसुंथाइखौ चिरां जिल्लानि 8 बिहु उदजापन कमिटिनो, 12 बैसागु फालिग्रा आफादनो आरो 7 बिसुवा उदजापन कमिटिनो जिल्ला बेंगिरिनि मावख'आव राननानै होयो। बे राङारि अनसुंथाइ राननाय हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारि, चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार सा, चिरां एसपि प्रानजित बरा, एमसिएलए अमर बसुमतारि, प्रभात बसुमतारि बिथांमोना बाहागो लानानै बिहु बैसागु खुंफुंग्रा आफादनो राननानै होयो। बर'नि फिसा बक्सिं गेलेगिरिया सेमि फाइनालाव जेनबाय। उदालगुरि जिल्लानि बक्सिं गेलेगिरि भाग्यबती कछारिया सोलिबाय थानाय थाइलेण्ड अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट 2022 आव सेमि फाइनालाव जेननानै ब्रन्ज मेडेल मोननो हाबाय। बक्सार भाग्यबती कछारिया 75 केजि केटेगरियाव थांनाय मोनायाव फिलिपिन्सनि गेलेगिरि हेरजी बिक्यादाननि हेंथायै सेमि फाइनाल मेच गेलेनायाव 0-5 फारागथियाव जेननानै ब्रन्ज मेडेल मोननो हायो। मख'नो गोनांदि बर'नि फिसाया गावनि गोब्राब गेलेनायनि गेजेरजों सेमि फाइनालसिम सौहैनो हानानै ब्रन्ज मेडेल मोननो हानाया भारतजों लोगोसे बर' हारिखौ गोग्गा होदों। UPPL गो बेक गबिन्द बसुमतारि मुर्दाबाद जोंनो नांगौ जौगानाय स्ल'गेनजों मानो ओनसोलखौ गोमखांहोखो? मैया हरिसिङानिफ्राय उदालगुरिसिम थांग्रा लामाखौ फोसाबनानै होयैनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि सायाव गोख्रों खुद्रिसारदों हरिसिङा दख'रा अल आसाम फरायसा आफादा। 60 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि एमएलए गबिन्द बसुमतारि, हरिसिङा बियाबनि UPPLनि एमसिएलए सन्जय सरगयारि आरो लकसभानि एमपि दिलीप सयकिया बिथांमोना थासेयावबो हरिसिङानिफ्राय उदालगुरिसिम थांग्रा लामाखौ फोसाबना होयैनि जाहोनाव रायजो राजाफोरा हान्था मेला खालामनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बिनिखायनो हरिसिङा दख'रा अल आसाम फरायसा आफादा लामायाव गसंनानै गबिन्द बसुमतारि मुर्दाबाद, दिलीप सयकिया मुर्दाबाद, सन्जय सरगयारि मुर्दाबाद, UPPL गो बेक, बिजेपि गो बेक स्ल'गेनजों हुस्रिखावो। क'क्राझारनि अफियाखुथियाव सानै ट्राइबेल हिन्जावसाफोर फारियै रमिता राभा आरो समायना राभाखौ जिनाहारि खालामना बुथारनानै थाइजौ बिफाङाव फासि लगायनानै दोनदोंमोन 7 मुस्लिम दुथांफोरा। बुंथिनो गोनांदि बे जाथाया थांनाय बोसोर 2021 मायथाइनि 11 जुन खालाराव थामहिनबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिनि मासि जिरायनायनि 1 दाननि उनावनो बे जाथाया दुलाराय आसामखौ सोमावग्लुंहोदोंमोन। बे जाथायनि उनाव 12 जुन खालाराव सुरजित सिंह पानेश्वरनि दैदेननायाव स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम सुंद'यै SIT दानाय जादोंमोन। बिनि उनाव 13 जुन खालाराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुखुथिया नखराव थांनानै बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो बिथोन होदोंमोन आरो बिनि उनाव पुलिसा तदन्त खालामनानै 7 दायनिगिरिफोरखौ खायो। बे 7नि गेजेराव मैया फासिनि साजा फोसावजानाय 3 दायनिगिरिफोराबो दंमोन। क'क्राझार बिजिरसालिया 3 दायनिगिरिफोर फारियै 20 बोसोरनि मोजाम्मेल शेख, 19 बोसोरनि नासिबुल आली शेख आरो 22 बोसोर बैसोनि फारिजुल रेहमानखौ थांनाय 6 खालार खालि गाहाय दायनिगिरि महरै फोसावनायनि उनाव मैया जोबथा साजा महरै फासिनि साजा फोसावो। बे जाथायनि खालि 10 दाननि उनावनो तदन्तखौ आबुं खालामनानै फासिनि साजा फोसावो क'क्राझार बिजिरसालिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।